खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ आसामनि कामरुप जिल्ला बक'आव गोबां बिबांनि हेर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों। एडिशनेल एसपि कल्याण पाठकनि दैदेननायाव दिनै बक'आव सिग्रोमनायाव सानै सुबुंखौ खादों। गोख्रों सिग्रोमनायाव गंसे एल्ट' गारिनिफ्राय हेर'इनजों बुंफबनाय 30टा पेकेट बोखांनो हायो। बे पेकेटनि अजना 420 ग्राम जागोन। हेर'इनजों लोगोसे हमजानाय सानैखौ बरपेटा पुलिस थानानि सिङाव थानाय गरायमारि गामिनि 33 बोसोर बैसोनि कबेल उद्दिन आरो 52 बोसोर बैसोनि साबुर आली होनना सिनायथिनाय जादों। हमनो मोननाय एल्ट' गारि हेर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ बक' पुलिस थानायाव लानानै थाङो। AHSEजों खुंजानाय 2024 मायथाइनि HS रिजाल्टखौ दिनै फुंनि 9 रिंगायाव फोसावबाय। दिनैनि फोसावजानाय HS रिजाल्टआव उथ्रिनाय जौखोन्दोआ आरिमु एबा आर्टस आयदायाव बाक्सा जिल्लाया आसामनि गिबि मासियाव दं। आरिमु आयदायाव बाक्सा जिल्लानि उथ्रिनाय जौखोन्दोआ 97.44। फालांगि एबा कमार्स आयदायाव शिबसागर जिल्लाया आसामनि गिबि मासियाव दं। फालांगि आयदायाव शिबसागर जिल्लानि उथ्रिनाय जौखोन्दोआ 97.42। बिगियान एबा साइन्स आयदायाव तामुलपुर जिल्लाया आसामनि गिबि मासियाव दं। बिगियान आयदायाव तामुलपुर जिल्लानि उथ्रिनाय जौखोन्दोआ 97.98। राव रोङै खोमाजों खोनायै सासे बर' फरायसुलिया दिनै फोसावजानाय HS जोबथा आनजादाव उथ्रिसारनो हादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी मंगलियान चौधुरीपारा गामिनि राव रोङै खोमाजों खोनायै सुबुंस्रि नार्जारिया दिनै फोसावजानाय HS जोबथा आनजादाव 43.4 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी मंगलियान चौधुरीपारा गामिनि सुबुंस्रि नार्जारिया थांनाय 2022 मायथाइयाव मंगलियान गोजौ फरायसालिनिफ्राय HSLC आनजादाव उथ्रिनानै UN एकाडेमि बिजनीआव HS आव मुं थिसनदोंमोन। उदालगुरि जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। उदालगुरि जिल्लानि अरां पुलिस थानानि सिङाव थानाय धनस्रीघाटनि जामुगुरि 1 नं दैदेगुरियाव थानाय मनज नार्जारिनि न'आ हरखाबै अर खामनायनि जाउनाव सेवहांगार जाजोबो। मिथिनो मोननाय बादिब्ला मनज नार्जारिनि बिसि फुंबिलि नार्जारिया मन्दिराव थांदोंमोन। नखराव रावबो गैयै समाव बे जाथाया सानजौफुनि 1:30 समाव जादों। चिरां जिल्ला बासुगाव हालामनि बर' फिसाया डक्टर जानो हाबाय। बासुगाव हालामनि गयबारि गामिनि बिफा मोनाबिलि बर' आरो बिमा प्रबिता बर'नि फिसाजो प्रिति बर'आ सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय डक्टर डिग्रीखौ आसामनि गेजेरावनो 138 रेंक लानानै उथ्रिसारनो हाबाय। मख'नो गोनांदि बासुगाव हालामनि गयबारि गामिनि बिथाङा गिबि डक्टर जानो हानाय आइजो। गुवाहाटीयाव सासे सुबुङा बैसो जानाय गावनि असे बिफाखौ न'निफ्राय होखारहरो। गुवाहाटीनि ज्योति नगरनि बामुनि माइदाम ओनसोलनि मोनसे बिखा खामथावना भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। सासे सुबुङा बैसो जानाय गावनि असे बिफाखौ बाथाम थुख्रा लानानै होसोना न'निफ्राय होखारहरो। होखारहरजानाय बैसो जानाय बिफाखौ प्रभात दास आरो अन्थाइ बिखा गावनि बिफाखौ होखारहरग्रा फिसाज्लाखौ प्रबाल दास होनना सिनायथिनाय जादों। बे भिडिअ'आ गोबां गोसारनायनि उनाव चानमारि पुलिसआ अन्थाइ बिखा फिसाज्ला प्रबाल दासखौ खायो। नाथाय बिफाया अनखांनानै पुलिस थानायाव थांनानै गावनि फिसाज्लाखौ हगारनो गले गले खावलायनायनि उनाव चानमारि पुलिसआ हगारो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअ'आ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।